नांखो आदा नों मा सानदों सना आं नोंखौ सानदों आदा देद जाम्बि नानि नाजोब दै गाहायाव दं माथो बायना जानोब्रा बायसेयासो फास जालांनांगौ जायो खस्थ' खालामनांगौ जायो सिथालाब्रा सिथाला बुला खस्थ' खालामनांगौ जायो गासिबो मेरला मेरला थारलै दायो दै देरनानै राननायखाय नांदों मैया गैया मैया बोथिसेल' दिनै एसे बांसिन गायनाय भिडिअ खालामबाय बाराव दं नै गाहायाव आंथ' बायना जानोब्रा जे साबानो मोनजायो माथो नाखौ नानि ना लोगोफोरनो जोबोद खस्थ'लै ना नांबाबो बख'नो फिसा फिसा नाया गेलेजोबनो नागिरो नाखौ जेब्ला बख'योबा खर'सिम बख'नांगौ लोगोफोरनो गबायबो दा गेलेजोबखाबाय माबायदि नांदोंलाय नाफ्रा फाग्ला फाग्ला नांखायो ना गोलावजोब बांसिनानो ना गोलावल' एखनबा गुलायो बेहाय बे फासियालाव 16 नाम्बार होनो फासियालखौ 16 नाम्बार बेयावनो जि मोजां नाङो नाया लोगोफोर नोंसोरो बायोबा नै 16 नाम्बारखौ बायना सा गोग्गो मोजां ना नांखायो आंलासो बख'नो बाखायो नाखौ नायखौ बोरै बोरै जाखो बोरै बोरै नांखो ना नांनाय सिमां नुखादोंमोन ना लोगोफोर नांमारदोंसो नाया हाग्रायालाय नांखागोन बालायलांबाय बख'नो हनै बिसिबां गेलेबाय होबावाखै Ôi, đau quá rồi thôi. मैथाजों लायजों मैथाजों लोगोफोर मैथाजों जोंना गथ'आ फाजा लोगोफोर नै मेरला दंबावो लख' नायानो ओंखाम उदैबादि नै मेरला दंबावो नै बावनोसै नानि
नोंथांमोनाबो सानोबा फासियालखौ बायोबा सल्ल' नाम्बारखौ बाय बेयावनो बेसेबां जानो जा नाखौ नांखायो अलरेडि होनखायो नोंथांमोनाबो बायनानै सानानै जानो हागोन सल्ल' नाम्बारखौ बाय जेखौ खनसे आगलायनायखौ दाउनो आदाराव दाउनो नायाथ' एखे सिस्टेम नांखायो बेबायदि नांखायो नायाल' बेबायदि सिस्टेम नाङो